आङो हाजिरा मुजिरा मावनानैसो फोरोङोमोन। खुलुमबाय गिबियावनो राइजिं बड'लेण्ड नायगिरि साफ्रोमखौबो बे समाव बरायनानै लाग्रोबाय। दिनै आं बे समाव दंफैयो क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय आमगुरि दलजरा गामियाव। बे आमगुरि दलजरा गामियाव बुद्धदेब बसुमतारी मुंनि सासे लाइमोना दिनैनि जा फोसावनाय आसाम कामान्ड' बेटेलियन बे आन्जादाव बुद्धदेब बसुमतारीया उथ्रिसार जानो हादों। बे समाव आङो बुद्धदेब बसुमतारीनि न'खराव दंफैयो आरो बे समाव नुनो मोन्दों जोङो बुद्धदेब बसुमतारीनि न'खरजों लोगोसेनो गामिनि गोबां रायजो राजाफोरा बिथांनि बुद्धदेब बसुमतारीनि जा आसाम कामान्ड' बेटेलियन बेयाव उथ्रिसारनायखौ लानानै गोबां गोजोननाय मोन्दों। लोगोसेनो रायजोफोरा न'खराव फैनानै खौरां लाफैदों आरो गोजोननायखौ फोरमायदों। बे समाव आङो जाय बिथाङानोखि आसाम कामान्ड'आव उथ्रिसार जानो हादों बुद्धदेब बसुमतारी बिथांनि खाथियाव थांगोन आरो दिनैनि बे रिजाल्टनि सोमोन्दै बा फिथाइनि सोमोन्दै जों मिथिनो नाजागोन। नोंथाङा देग्लायनि बे आसाम कामान्ड' दिनै जा रिजाल्टखौ फोसावबाय बेयाव उथ्रिसारनो हादों। बे समाव उथ्रिसारनानै गोसोखौ माबायदि मोन्दों, मा फोरमायगोन बे समाव? गिबियावनो नोंथांनि चेनेल नायगिरि साफ्रोमखौबो आङो गोजोननाय जासियो। आङो दिनैनि रिजाल्टखौ मोननानै आरो जिउआव माने साक्सेस जानायखौ मोननानै आं जोबोद गोजोननाय मोन्दों। आं बेनो आरो जोबोद गोजोननाय मोन्दों जिउआव। दिनैनि बे आसाम कामान्ड'नि फिथाइखौ मोनबाय। बेयाव माबायदि स्ट्रागल खालामदोंमोन, माबायदि नाजानानै बे उथ्रिसार जाफैनो हाखो? आङो बेबादिनो गोबां खस्थ' खालामबोदों। बुंनो थाङोब्ला आङो गामियाव खस्थ' खालामाखै। गामियाव माने आं प्रेक्टिस खालामनो मोनाखै। आङो सेन्ट जेभियार पाब्लिक स्कुलाव माने थायो, मोनसे स्कुलाव थानानै माने बेवहाय हेन्डिमेन मावो। हेन्डिमेनजों लोगोसे आङो बेबादिनो फरायोबो। फार्स्ट इयारनिफ्राय लानानै दा सेकेन्ड इयाराव दा दंथ'यो, फरायगासिनो दङ। ओमफ्राय दा बेवहाय आं बेबादिनो फुंनि 3:30 सिखारनानै आङो बेबादिनो 2 घन्टा 1.5 घन्टासो आङो प्रेक्टिस खालामोमोन फुङावहाय। ओमफ्राय बिनिफ्राय आङो बेलासियावबो टाइम मोनोबा आङो बेबादिनो 4थानि उननिफ्राय आङो बेबादिनो खस्थ' खालामनानै प्रेक्टिस खालामबोदों आरो आङो सानसेयाव माने खननै गाहाम बेबादि आं प्रेक्टिस खालामबोदोंमोन। बे कामान्ड' बेटेलियन सेन्ट जेभियार स्कुलाव थायो होननानै बुङो। सेन्ट जेभियार स्कुला बहा दङ? बेयो बबेयाव थायो? बियो बासुगाव। बे खामानिया मा जायो? आंनि खामानियाथ' बेवहाय जेन'बा हेन्डिमेन होननानै हेन्डिमेनल' बुंजाया। माने बेवहाय जेनेरेल, आंनि खामानिया जेनेरेल जायो। जेन'बा फुङावहाय आङो हेन्डिमेन डिउटिखौ मावबाय, बिनि उनावहाय आं फैनानै बेबादिनो हस्टेल साफा खालामनांगौ आरो हस्टेल साफा खालामखांनायनि उनावहाय बेबादिनो माने टयलेट साफा खालामनांगौ, ओमफ्राय बेबादिनो ड्रेन साफा खालामनांगौ, ओमफ्राय बेजों लोगोसे बेबादिनो माखासे प्लेसनि माबायाव बेबादिनो बिलाइ गोबां सिरिनाय दं, बेखौ माने साफा खालामनांगौ जायो। दा बे आरो बेबायदि गोबां खामानि मावसेयावबो माबोरै आसाम नैबे कामान्ड' बेटेलियनाव माबोरै नाजानायनि टाइमखौ माबोरै दिहुननो हाखो? आङो बेबादिनो आसा खालामदोंमोन जे आं सिगाङावहाय पुलिसाव खारदोंमोन आं इउबिआव। बेवहाय माने आङो नाम्बार खम मोननायनि जाहोनाव आङो पास खालामनो हायाखै, क्वालिफाइ खालामनो हायाखै, एगजामनि थाखाय एलिजिबोल जायाखै। ओमफ्राय बिनिफ्राय कामान्ड' बेटेलियन जे बे कामान्ड' कनस्टेबोलावहाय आङो बेवहाय सेकेन्ड टाइमाव गोबां माने सेस्था खालामनानै आङो बे कामान्ड' बेटेलियनावहाय फिजिकेलाव 63.06 बे नाम्बारखौ मोननानैहाय आङो सेलेक्ट जादों। बिनिफ्राय साइक'मेट्रिकआव आङो बेबादिनो 17 हाफ मोनदों आरो आङो 17 हाफ नाम्बार मोननानै दा आंनि दा रिजाल्टआवहाय टटेल नाम्बार मोननाया जाहैबाय 80.56। दा बे नाम्बाराव मोननानै आङो सेलेक्सन जाबाय इबि कामान्ड' बेटेलियनावहाय। बे समाव गोसोखौ माबायदि मोन्दों, लोगोसेनो आसाम गभर्नमेन्टखौ मा बुंनो सानो बे समाव? आङो रोजा हामबाय होनो हेमन्त चिफ बिथां सारखौ। मानो होननानै बुङोबा बिथाङा दिनै बे आसामावहाय जेसेबांनाखि माने दा खामानि जब होगासिनो दङ, बे जबावहाय थाखा फैसा नाङालासे दा बेबादिनो आसामनि गासै केन्डिडेट बा गासै बेबादिनो साख्रि नागिरगिरिफोरनिफ्राय बिथाङा साख्रि होदों, नाथाय बेबादिनो फैसा लायालासे फ्रियावनो दा बेबादिनो साख्रिखौ सोनानै होनायनि थाखाय आं जोबोद गोजोननाय मोन्दों। मानोना जोंहा बेबादिनो फ्रियाव साख्रि मोननायनि थाखाय फैसा होनाङालासिनो दा साख्रि मोननायनि थाखाय गोजोननाय मोन्दों आरो आङो। गोसोआव माबायदि साननाय दंमोन जे दिनै रिजाल्टआ ओंखारबाय, रिजाल्टनि सिगां थाखा फैसा होआलासेनो जे माबायाव आनजादाव पास जागोन बा बे कामान्ड'आ सेलेक्सन जागोन, बेखौ गोसोआव माबायदि साननाय दंमोन? आङो बेबादिनो माने
बे कमान्ड' बेटालियनावहायथ' बेबादिनो आङो मावनानै मोननाय जेसेबां फैसाफोर बेजोंनो आङो मेनेज खालामनानै रिक्रुइटमेन्टआव थांदों ओमफ्राय बेबादिनो माने बे फैसाखौ बाहायनानैनो आङो बेबादिनो रिक्रुइटमेन्टआवबो थांनानै बेबादिनो माने खारनाय मानाय ओमफ्राय बेबादिनो माखासे जानाय लोंनायखौ आं बे फैसाजोंनो मेनेज खालामनानै बे माने फिजिकेलाव आं पास जाबोनानै माबादों आरो साक्सेस खालामबोनो हादों। गोबां समाव खोनानो मोनो जे फैसा होनानैसो बा रां होनानैसो साख्रिखौ बायनानै लानो गोनां गोबाङानो जों केलेंकारिखौ नुबाय थायो। दा बे समाव गोसोआव फोथायनाय दंना गैयामोन जे फैसा होआबाबो रां होआबाबो जे बे आनजादाव उथ्रिसार जानो हागोन? गोसोआव मा सानदोंमोन बे समाव? आंना मोनसे फिलिंस दंमोन जे माने गोबाङानो नोंगौ बुङो माने थाखा फैसाजोंसो माने साख्रिखौ मोनो, खिन्थु आंनि साननायाव बेबादि नङा जे माने आङो ओरैबायदि सेस्था खालामोमोन बेबादि माने फैसा लानानै जे साख्रि होनायखौ आंनो नाङा, माने आङो गावनो जेसेबां बोलो दं जेसेबां माने हार्ड वार्क खालामनानै आङो बे साख्रिखौ मोननो थाखाय गोबां माने थांखि खालामनानै आं आवगायबोदोंमोन आरो। गोबां सेंग्रासा लोगोफोर दं, लोगोसेनो ओनसोलनि सेंग्रासाफोर, बे समाव बिथांमोननि थुलुंगानि थाखाय बे समाव मा बुंनो सानो? आं सानो माने आङो दिनैहाय बेबादिनो खस्थ' खालामबोनानै जेरैबायदि कमान्ड' बेटालियनाव जेरैबायदि सेलेक्ट जाबाय, ओमफ्राय आङो आंनि आंगो गामिनि लोगोफोरखौ आङो खावलायो, हिन्जावसा हौवासा साफ्रोमखौबो आं खावलायो जे माने आङो जेरैबायदि खस्थ' खालामनानै नैबे स्टेपसिमाव आं सौफैनानै दङ, ओमफ्राय बिथांमोनखौबो आङो बुंनो खावलायो माने बिथांमोनहाबो खस्थ' खालामनानै आं जेरै खस्थ' खालामदों बिथांमोनहाबो खस्थ' खालामनानै बे साख्रिफोरखौ माने नागिरनानै लानो हायोबा मोजां आरो। नोंनि बे जाफुंसारनायाव नोंनि गावनि गोब्राब नाजानायजों लोगोसेनो नोंखौ थुलुंगाखांग्रा सोरबा दङमोन नामा? बेवहायथ' जेनेबा आङो आदै दंमोन जोंना सासे, बे आदैया बेबादिनो बेनो माने आंखौहाय माने फोरोंबोनाय जादों। जोंनाथ' आरो हालोदा गोबां गाज्रि न'खरनि थाखाय, बेबादिनो माने थानानैहाय फरायनो थाखाय जोंना केपासिटि गैया, ओमफ्राय बेबादिनो आदैमोनाव थानानै आङो क्लास 3निफ्राय क्लास 10सिम मेट्रिक होजासिम आङो बिथांनि न'खरावनो थानानै देरबोदों। ओमफ्राय 10आवहाय आङो न'आवनो थानानै एगजामखौ होदोंमोन, बेवहाय माने गाज्रि जादों आरो, ओमफ्राय सेकेन्डआवहाय आङो होफिननानै बेयाव पास जादों आरो। साबायखर थाबाय। बुद्धदेब बसुमतारी बिथाङा बे समाव फोरमायबाय गावनि स्ट्रागोल खालामनाय बा गाव माबायदियै गंसे फरायसालियाव थानानै कन्डाक्टर खामानि बा गुबुन गुबुन खामानि मावनायजों लोगोसेनो गावनि जा साख्रिनि बे कमान्ड' बेटालियननि थाखाय नाजानाय, बेखौ बिथाङा माबोरैहाय गोब्राब नाजानायनि गेजेरजों दिनै जाफुंसार जाफैनो हाखो बेखौ फोरमायबाय। लोगोसेनो बे समाव बिथांनि बिमा आरो बिफा दङ। बे समाव बिमा बिफानिफ्रायबो जोङो बे समाव गोसोआव मा साननाय फैदों जों बेखौ मिथिनो नाजागोन। दिनै नोंथांनि फिसाज्लाया दिनै आसाम पुलिसाव साख्रि मोननो हाबाय, बे समाव मा फोरमायनो सानो, गोसोआव मा सानदों? गोसोआथ' गोजोननाय मोनबाय, फिसाज्ला मोनबाय हिसाबै। दा जोंबो न'खराव बेनो गैया नालाय जोंबो हरनो हायाखै। दा गाव खस्थ' खालामनानै गावनो फरायदों। दा गाव फरायनायखाय खस्थ' मस्थ' खुनुरुखुमै हाबाय। दा बाहाय जेनेबा साख्रिबो मोनबाय होननानै जोंबो खोनाबाय। गोजोननाय मोनबाय। बुद्धदेब बसुमतारीनि बिमा दङ। बे समाव बिथांनि बिमानिफ्रायबो जों मिथिनो नाजागोन जे गावनि आंगो फिसाज्ला जे आसाम पुलिसाव उथ्रिसार जानो हाबाय बा साख्रि मोननो थांगासिनो दङ, बे समाव गोसोआव मा सानदों मिथिनो नाजागोन। मा बुंगोन बे समाव नोंथांनि फिसाज्लाया? औ, गोसोआ मोजां मोनबाय। आवगायाव आङो हाजिरा मुजिरा मावनानैसो फोरोङोमोन। हाजिरा मुजिरा मावो बाहाय खाथियावबो ना गुरनानै फानो आङो खस्थ' मस्थ'। आरो सासे दङ बेखौ खस्थ' मस्थ' फोरोङो। मिथिनो मोनबाय बे समाव बिथांमोननि न'खरा गोबां समनिफ्रायनो बेबायदि गोबां रांखान्थियारि गाज्रि हालोदजों बिथांमोननि न'खरा सोलिबोदोंमोन। दिनै फिसाज्लाया साख्रि मोननाय लोगो लोगो निस्सय बिथांमोननि न'खराव माबा मोनसे सोलायनाय फैगोनखौ मिजिंथिदों। लोगोसेनो बे समाव बिमा बिफाया गोबां खुसि जादों। बे समाव गामिनिनो सासे सोद्रोमा बिथांनिफ्रायबो बुद्धदेब बसुमतारीनि जा उथ्रिसारनाय फिथाइ बेनि सोमोन्दै माखासे बाथ्रा मिथिनो नाजागोन। मा बुंगोन बे समाव नोंथांनिनो गामिनि बुद्धदेब बसुमतारी बिथाङा दिनै आसाम पुलिसाव उथ्रिसार जानो हाबाय, गोसोखौ माबायदि मोन्दों, मा फोरमायगोन बे समाव? बे समाव
आङो गोसोनिफ्राय जोबोद गोसोआव गोजोननाय मोनदों मानो होनना बुङोबा बुद्धदेब बसुमतारीया जोंनिनो न'खरनि मानसि बियो आंनिनो बिब' जायो बिब'निनो फिसाला दा जोङो गोबां माने सानबाबो सानख'नो हायाखै आरोखि न'खरा जोबोद खस्थ'आव सोलिनानै दंमोन जों नुनानै दङ न'नि मानसिबाबो जोङो सहाय होनो हायाखै मानो होनोबा जोंहाबो माने थोजासे बेबायदि सहाय होनो हानाय गैयामोन जोंनि बियानै बुद्धदेब बिथांखौ आङो जोबोद रोजा रोजा साबायखर होदों बियो गावनि हारसिंनि खस्थ' खालामनानै नाजानायनि गेजेरजों बेबायदि मोननो हाबाय आरो बेनि गेजेरजों गामिनि सेंग्राफोर आरो सिख्लाफोर साफ्रोमखौबो आङो एसे बुंनो गोसो जायो जेरै जोंनि बियानै फिसाया बेबादि खस्थ' खालामनायनि गेजेरजों दिनै सायख'जानो हाबाय मोनसे कामान्डु बेटेलियनावहाय बेबादिनो साफ्रोमबो जोंनि लाइमोनफ्रा नाजानांगौ दा मोनसे गेदेर उथ्रिसारनायखौ जों मोननो हादों मोनसे गोरिब न'खरनिफ्रायबो जे बेबादि मोननो हायो नाजानाय थायोब्ला बेखौ जोङो मोननो हादों दा बेनि थाखाय आङो जोंनि आसामनि गिबि मन्थ्रि मानगोनां डक्टर हिमन्त बिश्व शर्मा सार बिथांखौ आङो रोजा रोजा साबायखर होयो बेबादि मोनसे पस्ट क्रियेट खालामनानै जोंनो गरिब दुखिया मानसिफोरनो बेबायदि मोजां राहा लामा होनायनि थाखाय जोङो जेब्लायबो बावनो हानाय नङा आरो आङो आसा खालामदों फैबाय थानाय समाव आरो जोंनि लाइमोनफ्रा बेबादिनो मोजां मोनसे लामा लागोन होननानै गाज्रि लामानिफ्राय जानगाराव थानानै मोजां लामा लागोन होननानै आं आसा खालामदों जों मिथिगौ बिथांनि न'खरा गोबांथार खस्थ' जाबोनानै माबानाय उन्दैनिफ्रायनो बिथां बुद्धदेब बसुमतारीया न'आव थानानै बेबायदि मोजाङै फरायनो मोनाखै गुबुननि न'खराव थानानै गोबां खस्थ'जों सोलिदों दिनै बिनि बिमायानो गावनो निजे साखि होबाय बिथाङा खाथ्रि जावनानै बा हासिब हानानै ना गुरनानै बिदिनो फोरोङोमोन दा बेखौ बिमाया गावनो खोन्थाबाय नंगौ बियो जोंनि नोजोराव जोंनि मेगनाव नोजोराव बे खोथाफ्रा गासैबो सैथो बेनिखायनो आङो बिथांनि न'खरखौबो कंग्रेसुलेसन जासिदों आरो आङो बिथांखौबो कंग्रेसुलेसन जासिदों फैबाय थानाय समाव बिथांनि आरोबाव थांनांगौ माखासे खामानिफ्रा आवगायाव जौगालांबाय थाथों बेखौ आं आसा खालामबाय बे समाव मिथिनो मोनबाय जे बुद्धदेब बसुमतारी बिथांनि जाफुंसारनाया माबोरै जादों बेखौ जों मिथिनो मोनबाय आरो गावनि आंगो बिमा लोगोसेनो गामिनिनो सोद्रोमानिफ्राय जों मिथिनो मोनबाय जे बिथांनि न'खरा गोबां रांखान्थियारि लोरबां हालोदाव सोलिबोदों गावनो गोबां बायदि जायगायाव थानानै गोबां खामानि मावनानै गावनि जिउखौ बुद्धदेब बसुमतारी बिथाङा दैदेनबोदों आथिखालावबो गंसे स्कुलाव थानानै गोबां बायदि रोखोम खामानि मावबाय थानानै गावनि जिउखौ दैदेनदोंमोन लोगोसेनो गावनि आंगो बिमायाबो बायदि रोखोमनि हाजिरा मुजिरा ना बा माबा मोनसे खामानि मावनानै गावनि जानाय बा न'खरखौ सालायनायखौ बिथांमोननि न'खरा मावबोबाय थादोंमोन दिनै बे बुद्धदेब बसुमतारीनि जा आसाम पुलिसनाव उथ्रिसारनाय बेयो थारैनो बिथांमोननि न'खराव मोनसे गोजोन थासारि लाबोगोन बा जौगाखांनाय लाबोगोन जों बेखौ मिजिंथिनो हायो